हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दैट मिन्स बियो साख्रिनि मोनसे नटिफिकेशन। बे नटिफिकेशननि सायाव आं नोंथांमोननो फोरमायगोन माब्लानिफ्राय स्टार्ट जादों, माब्ला एप्लाइ खालामगोन आरो बबे पस्टनिफ्राय बियो ओंखारनानै फैनाय, बबे डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारनानै फैनाय, बेसेबां पस्ट दं आरो मा क्वालिफिकेशन नांगौ बेखौ आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सै फोरमायगोन। स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। जों थोंजोङै फैनोसै बा नैबे नटिफिकेशनखौ आं अलरेडि डाउनलड खालामनानै लाखाबाय। नटिफिकेशन फर मा होनदों? नटिफिकेशन फर इंगेजमेंट अफ ग्रामीण डाक सेवक। दैट मिन्स पोस्ट अफिसनिफ्राय बियो ओंखारनानै फैदों। अल इन्डिया पोस्ट अफिसनिफ्राय ओंखारनानै फैदों बियो पस्टल डिपार्टमेन्टनिफ्राय। नैबेयाव नायनो हायो जोङो बेसेबां पस्ट दं। एप्लिकेशन आर इनभाइटेड फ्रम द एलिजिबल कैंडिडेट्स फर इंगेजमेंट अफ नै बेखौ गोसोआव लादो जोङो 38,926 टा पस्ट दं गासै। बिराद बुरजा पस्ट, अल इन्डिया पस्ट जागोन बियो, बिराद बुरजा। अब्लाबो जोङो एप्लाइ खालामनो हागोन। मा पस्ट दं ग्रामीण डाक सेवकनिफ्राय? दैट मिन्स ग्रामीण डाक सेवक डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय बियो, पस्ट अफिसनिफ्राय फैनाय। मा पस्ट दङ नैबेयाव नायबानो नुयो जोङो BPM दङ, ABPM दङ आरो डाक सेवक मोनथाम पस्ट दङ। बे मोनथाम पस्टजों गासै नैबे 38,926 टा पस्टआ ओंखारदों। BPM माने मा जों बयबो मिथिखायो, ब्रान्च पोस्ट मास्टार बियो, आरो मोनसे ABPM माने एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टार, ओमफ्राय डाक सेवक। अनलाइन थ्रुयै खालामनांगोन जोङो। एप्लिकेशन आर टु बी साबमिटेड अनलाइन होननानै बुंदों। दैट मिन्स एप्लिकेशन आर टु बी साबमिटेड अनलाइन एट नैबे माबाजों थांनांगोन जोङो। मा होनो नैबे वेबसाइटनि गेजेराव, बे वेबसाइटआव हाबनानै जोङो एप्लाइ खालामनांगोन। मा होनदों? एप्लिकेशन सबमिटेड थ्रू एनी अदर मड will not be considered and rejected। माने एप्लिकेशन अनलाइननि अनगायै गुबुन आलदा मडजों जोङो एप्लाइ खालामोब्ला बेखौ कनसिडारबो खालामनाय नङा आरो बेखौ अलरेडि रिजेक्टेड खालामनाय जागोन। मिथिबाय? आयाव जोङो मा दङ जों नायलांनि। इंगेजमेंट शेड्यूल्ड एस आन्डार, माने एप्लिकेशनखौ जों माब्लानिफ्राय स्टार्ट खालामनो हायो नैबेयाव नायबानो नुयो। 1 नम्बर एप्लिकेशन सबमिशन स्टार्ट डेट नैबे 2 मे 2022। दैट मिन्स मैयानिफ्राय जाबाय। मैया 2 मे नालाय मैयानिफ्राय जाबाय बियो। आरो एप्लिकेशन सबमिशन इन डेट माब्लासिम जागोन? स्टार्टिं डेटआ नैबे आरो एन्डिं डेटआ एबा क्लोजिं डेटआ नैबे 5 जुनसिम जोङो एप्लाइ खालामनो हागोन। बिराद गोबाव दंबावो, मास मोनसे दङ। गतिके मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय हिसाबै दिनैफोर खालामनो बिराद मोजां जाबाय। ओंखायनो दिनैनिफ्राय जोङो बयबो एप्लाइखौ खालामनो हासिगोन। बेनि उनाव गाहायाव मा दङ जों नायनि। इम्पर्टेन्ट बाथ्राखौल' जों बेयाव सावरायलांगोन, बारा गुदु दा सावरायनांगौ होननानै आं सानाखै। बेयाव जोङो इमलुमेन्टखौ जों नायनो हायो। दैट मिन्स बबे पस्टआव बेसेबां बेथन मोनगोन, मा मोनगोन, जों बेखौ नायनो हायो। एसे बेथनफोरखौ जों एसे नायनानै लानो हायो। केटेगरि मिनिमाम TRCA for 4 hours, लेभेल 1 इन TRC स्लाब, माने 4 घन्टा खामानि मावनो हायो, 4 घन्टा खामानि मावगोन। BPM माने ब्रान्च पोस्ट मास्टारा बेसेबां बेथन मोनगोन होनदों, बे फिक्स जागोन। 12,000 बेथन मोनगोन बियो। आरो ABPM आरो डाक सेवक बे मोननैजों एखे, बिथांमोनहा 10,000 बिसोरो बेथन मोनगोन मान्थलि। बेनि उनाव माबा माबि थाबावो नामा जों उनाव नायलांगोन। बेथ' फिक्स बेथन जाबाय बिनि उनाव बिसोरो मा बेथन मोनगोन, मा बेथन मोना, जोङो हयथ'बा उनाव मोनलांनो हागौ। जोङो नायलांनि गाहायाव मा दंबावो जों नायनि। माखौ नायजाबावो जोङो बेयाव इम्पर्टेन्ट बाथ्रा हिसाबै नैबे एलिजिबिलिटिखौ जों नायनो हायो। एसे नायोब्ला एलिजिबिलिटि एजआव जों नायनो हायो। एजआ मिनिमाम एज 18 इयार्स, 18 बोसोर जानांगोन। मिनिमामा खमावबो 18 बोसोर जानांगोन, ओमफ्राय मेक्सिमामा 40 इयार्स जानांगोन जाहैदों। 40 इयार्स जानांगोन। 18 बोसोर आरो 40 इयार्स गिलुफालु 40 इयार्स गिलुफालु बैसो बोरायलायहैयो 40 इयार्स जायोबा, अब्लाबो जोङो एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टनि थाखाय। जों नायदो गाहायाव मा दङ। आरो बेनि उनाव आरो माखासे रिलेक्सेसनफोर थाबावो। रिलेक्सेसनाबो गिलुफालु माने रिलेक्सेसनाबो जों नायनो हायो। केटेगरि पार्मिसिबल एज रिलेक्सेसन, शेड्युल कास्ट आरो SC ST फोरनि थाखाय बेसेबां दङ होनदों 5 इयार्सनो। SC ST फोरनि थाखाय 5 इयार्स। आदार बेकवार्ड क्लासेसफोरनि थाखाय OBC फोरनि थाखाय माने 3 इयार्स।
बेबायदि जोङो बारायाव मोनबावगोन आरो 5 इयार्स नैबे एससि एसटि फोरनि 5 इयार्स माने बैयाव 40 मोन नालाय जोङो 5 प्लास खालामोबा 45 इयार्ससिम एससि एसटि फोरा एप्लाइ खालामनो हागोन आरो ओबिसि फोरा माने 3 इयार्स बा 43 इयार्ससिम बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन आरो मा होनदों इक'नमिकेलि उइकार सेक्सन्स फोरनि थाखाय EWS फोरनि थाखाय नो एज रिलेक्सेसन बिस्रा 40 आनो जागोन 40 सिमल'नो जागोन बिस्रा एज रिलेक्सेसन मोननाय जानाय नङा बेयाव मा होनबावदों PWD केन्डिडेटफोरनि थाखाय मा होनदों पार्सन विथ डिसेबिलिटिसफोरनि थाखाय मा होनदों 10 इयार्स डेट मिन्स बैयाव 40 आरो नैबाव प्लास 10 खालामबावोब्ला 50 इयार्ससिम नैबे PW बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन 50 इयार्ससिम बाब बोरायहैलायलायबाय रिटायारसो जालायहैनोसै 60 इयार्सआव रिटायार जायोब्ला 10 बोसोरल' साख्रि मावनो मोनगोन जुदि 50 इयार्सआव एप्लाइ खालामोब्ला बिनि उनाव मा होनदों PWD प्लास आर OBC बाव PWD प्लास OBC बिथांमोननि थाखाय आर 13 बोसोरबाव 13 इयार्स बाव होमबा 53 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन बिसोरो 53 इयार्सनिफ्राय जुदि एप्लाइ खालामोब्ला आरो साख्रिया जुदि 60 इयार्सल' जायोब्ला अब्ला 7 बोसोरल' साख्रि मावनो मोनगोन आरो दंबावो नै PWD प्लास एसि एसटि मानसिफोरा जुदि PWD बेंगुरा दङब्ला बिथांमोनहा आरो 15 इयार्स 15 बोसोर बिसनि थाखाय एज रिलेक्सेसन दंबावो डेट मिन्स 15 प्लास 40 प्लास खालामोब्ला बेसेबां जायो 55 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो जुदि 55 इयार्सआव एप्लाइ खालामनानै साख्रि मोनोब्ला आरो जुदि साख्रिया 60 इयार्ससिमल' थायोब्ला बियो 5 इयार्सल' साख्रि मावनो मोनगोन आसरित गिलु फालु बुरजा गतिके जोङो एप्लाइ खालामनो हागोन गासिबो केन्डिडेटफोरानो एप्लाइ खालामनो हागोन बेयाव बिनि उनाव गाहायाव मा दंबावो जों नायनि जों एसेबां गुदु गुदा नायबाय थानांगौ होननानै आं सानाखै एलिजिबिलिटिया बेफोरबायदि नैबे क्वालिफिकेसनखौ जों नायनो हायो क्वालिफिकेसना मा दङ जों नायनो हायो नैबे 5आव दङ क्वालिफिकेसन एडुकेसनेल क्वालिफिकेसन होननाय दं एडुकेसन क्वालिफिकेसना मा दं सेकेन्डारि स्कुल examination pass certificate of 10th standard having passed in mathematics and English having been studied as compulsory or elective subject मा होनदों क्लास 10 पास जानाय जानांगोन आरो मा होनदों मेथामेटिक्स आरो इंलिश साबजेक्टआ थानाय जानांगोन क्लास 10 पास जानांगोन आरो बे क्लास 10 नि सार्टिफिकेटआव क्लास 10 फरायनायाव नोङो मेथ्स आरो इंलिश साबजेक्टआ थानाय जानांगोन बे मेथ्स आरो इंलिश साबजेक्टआ मा होनदों कम्पालसारि नङाबाबो इलेक्टिभबाबो बे मोननै साबजेक्टआ थानांगोन कम्पालसारियानो जाथों बा इलेक्टिभ साबजेक्टआनो जाथों नाथायबा बे मोननै साबजेक्टआ थानाय जाथारनांगोन मिथिबायना एनि रेकगनाइज बर्डफोरनिफ्राय एनि रेकगनाइज बर्ड गावबागाव स्टेटआव एनि रेकगनाइज बर्डफोरनिफ्राय बेबायदि मेथ्स आरो इंलिशआ थानाय जानांगोन बिनि उनाव गाहायाव मा नायनो हायो जोङो गाहायाव नायनो हाबायो कम्पालसारि नै बेखौ जों नायनो हायो 6 नाम्बाराव मा होनदों कम्पालसारि नलेज अफ लकेल लेंगुवेज डेट मिन्स लकेल लेंगुवेज जोङो मा होनो रोंनाय जाथारनांगोन लकेल लेंगुवेजनि जोंहा गियान थानाय जाथारनांगोन मा होनदों दा केन्डिडेट शुड हेभ स्टाडिड द लकेल लेंगुवेज मा होनदों मिथिबायना केन्डिडेटआ जायफोरा एप्लाइ खालामगोन बे एप्लाइ खालामग्रा केन्डिडेटफोरा मा होनदों लकेल लेंगुवेजजों सोलोंनाय जाथारनांगोन गावबागाव लकेल लेंगुवेजजों सोलोंनाय जाथारनांगोन नेम अफ लकेल लेंगुवेज एटलिस्ट आप टु 10 स्टेन्डार्ड क्लास 10 सिम बियो लकेल लेंगुवेजजोंनो फरायनाय जाथारनांगोन क्लास 10 सिम बियो लकेल लेंगुवेजजोंनो सोलोंनाय जाथारनांगोन बे लकेल लेंगुवेजआ मा होनदों कम्पालसारिबो जानो हागौ आरो इलेक्टिभ साबजेक्टबो जानो हागौ नाथायबा बियो लकेल लेंगुवेजजों सोलोंनाय जाथारनांगोन मिथिबायना जों बयबो गोसोआव लादो लकेल लेंगुवेजजों सोलोंनाय जाथारनांगोन 10 पास जाबानो जागोन गासिबो पस्टनि थाखाय नाथायबा जोङो लकेल लेंगुवेजजों फरायनाय एबा सोलोंनाय जानांगोन गाहायाव नायनि जोङो नैबाव 7 नम्बराव मा होनाय दं साइक्लिंनो नलेज अफ साइक्लिंनि गियान थानांगोन हयथ' बियो गासिबो पस्टनि थाखाय नङाबो जानो हागौ जों नायनो हायो नलेज अफ साइक्लिं इज ए प्रि रिक्विजिट कन्डिशन फर अल जिडिएसनि थाखायसो दे बियो जिडिएसनि थाखायसो बे गासिबो पस्टनि थाखाय निश्चय जानाय नङा बायदि सानखादों आं जिडिएसफोरनि थाखाय जिडिएस माने ग्रामिन डाक सेबकफोरनि थाखाय ग्रामिन डाक सेबकफोरनि थाखाय बियो साइक्लिंआ थानाय जानांगोन मानोना डाक सेबकफोरा मा होनदों
मा मा खामानि मावनांगौ होनोब्ला बिसोरो माने सोरनिबा लाइजाम सफैदोंबा सोरनिबा मेल सफैदोंबा सोरनिबा माबा सफैदोंबा बेखौ जोङो गामि गामि थांनानै बा न'आव थांनानै हैनाय जानांगोन नालाय डाक सेबकफोरा न'सिम थांनानै बे बुस्थुफोरखौ पस्टआव सफैनाय बुस्थुफोरखौ बिसोरो दर टु दर थांनानै हैनाय जानांगोन नालाय बेनिखायनो बेयाव साइक्लिंनि नलेज थानांगौ जानांगोन होननानै बुंनाय जादों निस्सय इन केस अफ ए कैंडिडेट हैविंग नलेज अफ riding a scooter or motorcycle that may consider as knowledge of cycling also मा होनदों जायफोरा स्कुटार सालायनो रोंगौ बा मटर साइकेल सालायनो रोंगौ बेखौबो नलेज अफ साइक्लिंनि आन्दाराव हमनाय जागोन दैट मिन्स बेखौबो बेबो एलिजिबल जागोन आरो थारमाने स्कुटार सालायनो रोंगौ मटर साइकेल सालायनो रोंगौब्ला बे साइक्लिं सालायनो रोंनाय गियानखौनो हमनाय जागोन बेयावबो थारमाने एखे साइकेल सालायनो रोंनाय स्कुटार सालायनो रोंनाय मटर साइकेल सालायनो रोंनाय बेबो एखे गासिबो एखेयानो जाजोबगोन आरो ओमफ्राय मा होनदों द कैंडिडेट हैज टू सबमिट ए डिक्लारेशन अफ इफेक्टेड एनेक्टेड ट्री नैबे सार्टिफिकेटखौ जोङो बेयावनो दंखायो नटिफिकेसनाव नायबानो नुयो जों बेखौ डाउनलड खालामनानै बेखौ फिलआप खालामनानै जोङो आपल'ड खालामनो गोनां दं एप्लाइ खालामनाय समाव जोङो आपल'ड खालामनांगोन आरोखि बेनि उनाव गाहायाव जों नायनो हायो मा दंबावो गाहायाव थाङोबा जों नुगोन जों एसेबां बेले बेजे नायनांगौ होननानै आं सानाखै गाहायाव मा दंबावो हाउ टु एप्लाइखौथ' जों मिथिखायो एप्लाइखौ जों माबोरै खालामनांगौ नैबेयाव लिंक दङ मोनसे इन्डियान पोस्ट GDS online.gov.in बेयाव थांनानै जोङो एप्लाइ खालामबानो जाबाय फार्स्टआव जोङो रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन एप्लाइ खालामनायाव थांबानो नुखायो जोङो मा मा डकुमेन्ट्स नांगौ नैबेयाव नायबानो नुगोन जोङो एबा जोङो एप्लाइ खालामनायाव मा माखौ फिलआप खालामनांगौ नैबेयाव होनाय दंखायो अनलाइन वेबसाइटआव थांबानो बेफोर मा होनो माबाफ्रा ओंखारबोजोबखागोन मा माखौ फिलआप खालामनांगौ खालामनाङा जों बेफोर गासिबो मोनफानि उनाव मोनफा ओंखारबोजोबखागोन जोङो मोनफा फिलआप खालामलांबाय थाबानो जाबाय अनलाइन खालामनायखौ जों उनाव सोलोंगोन दायो नटिफिकेसनखौ जोङो मोजाङै नायनानै लाग्रोदो बेनि उनाव मा दंबावो माखौ नायजाबावो जोङो माने फिस दङ नैबाव फिस होनाय दं फिसा बेसेबां होनांगोन जोङो एप्लिकेन्ट एक्सेप्ट exempted category of candidate should pay a fees of 100 rupees. That means 100 rupees for all posts within the chosen division. Candidate who require to make payment fees through online mode आरो UPI माबा माबि बेफोर गासिबो जाजोबगोन आरो गासिबो मडजों जोङो अनलाइन पेमेन्टखौ जोङो खालामनो हागोन अनलाइनबाबो अफलाइनबाबो जोङो पेमेन्टखौ खालामनो हागोन बेयाव मोनसे बाथ्राखौ रोखायै होनाय गैया माने आङो नुदोंमोन बबेयावबा बेफोरखौ नायबाय थानांगौ होननानै आं सानाखै माने पेमेन्टआ माने SC ST आरो फिमेल केन्डिडेटफोरनि थाखाय बेयाव पेमेन्ट होनाङा नील पेमेन्ट थारमाने जों बयबो गोसोआव ला SC ST आरो फिमेल केन्डिडेटफोरनि थाखाय जों पेमेन्ट होनाङा बै एबा जों बै 100 थाखाखौ जों होनाङा खालि बियो फिमेल SC ST बेनि अनगायै जेसेबांनाखि केटेगरि दङ बिसोरनि थाखाय बे 100 थाखाया जागोन जोंनि थाखाय नङा बियो बेनि उनाव गाहायाव मा दंबावो जोङो नायनो हायो आपल'ड डकुमेन्ट्सखौ जोङो थांबानो मोनखागोन फट'ग्राफफ्रा बेसेबां जानांगौ सिगनेचारफ्रा बेसेबां जानांगौ बेखौ जों नायनो हायो मेन्डेटरि फट' आरो सिगनेचार बेफोर मेन्डेटरिखा साबमिशन अफ 80 नम्बराव दं साबमिशन अफ 10 क्लास मार्क्स डिटेल्सखौ जोङो होनांगोन जाहैबाय बेयाव जब प्रफाइलफोरखौ जों नायोब्ला नायनो हायो ब्रान्च पस्ट मास्टारफोरा मा मावनांगौ मा मावनाङा जों बेफोरखौ नायला भिडिअआ गोबाव जागोन गतिके नोंथांमोनहा नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो नुगोन एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मास्टार बेखौ नोंथांमोनहा जब प्रफाइला बिसोरनि साख्रिया मा जागोन मा मावनांगोन बिथांमोनहा बेखौ जों नायबा नुयो डाक सेबकफोरा मा खामानि मावनांगोन जों बेखौ नायनानै लादो
बेनि उनाव मा दंबावो जोङो नायथारनांगौ इसिबां गैला बायदि मोनदों आं बेयाव मानोना बेखिनियानो जों नायबाय स्टार्टिं डेटआ 2 मेनिफ्राय जाबाय बेनि उनाव क्लोजिं डेटआ 5th of मासिम जुनसिम जोङो नायबानो जाबाय बेनि उनाव एनेक्सार 3 दहाय बुंदोंमोन ना डाक सेबकफोरनि थाखाय एनेक्सार 3 होनांगोन नैबे एनेक्सार 3 खौ जोङो होनांगौ दहाय बुंदोंमोन ना साइक्लिंनि बाथ्रा बा मटर साइकेलनि बाथ्रा जों मा रोंगौ मा रोङा मा सालायनो रोंगौ रोङा गावनि डिक्लारेसनखौ नैबाव होनांगोन बेखौ जोङो डाउनलड खालामनानै फिलआप खालामनानै ओमफ्राय जोङो अनलाइन एप्लाइ खालामनायाव नैबेखौ डिक्लारेसनखौ एनेक्सार 3 खौ जोङो आपल'ड खालामफिननांगोन बै डाक सेबकफोरनि थाखाय सोर मा सालायनो रोंगौ स्कुटार सालायनो रोंगौ ना साइकेल सालायनो रोंगौ बेखौ होनांगौ जाहैबाय बेखौ डाउनलड खालामनानै फिलआप खालामनानै आरो आपल'ड खालामफिननांगोन डाक सेबकफोरनि थाखाय स' बेखिनियानो लोगोफोर गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जुदि नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा मिथियाखैब्ला नोंथांमोनहा जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय आरो आसा खालामनाय थाबाय स' गोजोननाय थाबाय